आफादनिफ्राय आं बेखौनो फोरमायनो सानोदि मैयानिफ्राय जागायनानै साननैनि हाबाफारि लानानै दिनैहाय जोबथा सान। दिनै बे जोबथा सानाव जोङो फुंनिफ्राय जागायनानै बिफां फुलि गायजेननायनिफ्राय जागायनानै जोंनि गोदान बोसोरनि बा रंजालि बैसागु फोरबोनि जोङो इसोरनियाव आर'ज गाबनाय हाबाफारिजों लोगोसे जोङो जोंनि समाजाव गेदेरखौ सनमान होनाय, उन्दैखौ अननाय, जोङो बे मोनसे जोंनि समाजनि निति। बे हिसाबै जोङो बे फोरबोनि गेजेरजों दिनैहाय जोङो गेदेरफोरखौ सनमान होनाय, खुलुमनाय, मान बावनाय हाबाफारि लादों। आरो बे हाबाफारिनि उनावनो जोङो दासिमाव हारिमुवारि हाबाफारि जों लानाय जादों। बे हारिमुवारि हाबाफारियाव जोंनि ओनसोलनि थानाय गोबां जाथि जनगोष्ठी बा बिटिआर ओनसोलाव थानाय जाथि जनगोष्ठीनिफ्राय ट्रेडिशनेल कालचार ट्रुपफोरा बाहागो लाफैदों। बेयो खोब गोजोनथाव। आरो बेजों लोगोसे जोंनि बे बावखुंग्रि फेस्टिभेलनि हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै हारिमुवारि मोनसे फोरबो बा हारिमुवारि मोनसे हाबाफारि, बे हाबाफारियाव जोंनि बर'नि गोबां रेनाउन्स आर्टिस्ट, मुंदांखा देंखोगिरि बिथांमोना बाहागो लाफैदों। बिथांमोननि बाहागो लानायजों जोंनि नैबे फोरबोआ बिराद मोनसे बेसेन गोनां आरो मेहेर गोनां जादों। बिनि थाखाय आं आर्टिस्ट बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावो। आरो जोंनि बे फोरबोनि गेजेरजों जों मोनसे बिराद मोजां मोनसे गोजोननाय जोङो फोरमायनो सानो। दिनैहाय जोंनि सुबुं समाजा जौगाबाय, सोद्रोम जाबाय। बे हिसाबै जोंनि गासै ओनसोलाव थानाय बा बिटिआरनि गोबां जाथि जनगोष्ठीया गाव गावनि सुबुंथिनि आब्रुथिखौ लाखिनानै नैबे फोरबोआव बाहागो लाफैदों, जोंखौ मदद होफैदों। गोबां जोङो बिथांमोननि माखासे आब्रुथिखौ नुनानै जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो जोङो खुंफुं आफादनिफ्राय जों साबायखर होरो। फैबाय थानाय समावबो बा उन समावबो जोंनि बे फोरबो फालिनाया बेबायदिनो आब्रुथियै मेहेर गोनां आरो बेसेन गोनां जायो, आं बेखौ आसा खालामदों। आरो जोबथारनायाव आं बेखौनो बुंनो सानो, जोंनि जे फोरबोआ जेरैबायदि जोङो बिटिसि सरकारनि स्पन्सरजों टुरिजिम डिपार्टमेन्टनि आरो अरिजिन कमिटिनि बानजायनायाव जेरैबायदि जोङो हाबाफारि लानानै जोङो खुंफुंबाय, बे खुंफुंनाया दिनै जाफुंसारबाय होननानै आङो बुंनो हायो। जोङो नैबे फोरबो खुंफुंनायनि जे जोङो सावरायनाय बा सावरायनानै थांखि लानायनि गेजेरावनो बा सिगांनो जोङो जे कर'ना महामारिया जे सारा बुहुमाव सोलिगासिनो दङ, जागासिनो दङ, बिनि माखासे गाइडलाइन आरो बिनि मेडिकेल फिटनेस बा कर'नानि प्रट'कलखौ लानानै जोङो बेहाय जोङो फालिनाय जादों। बेहाय मोनसे जेरैबायदि हाजो गाखोनाया गोदो आजै आजौनिफ्राय सोलिबोनाय मोनसे फोरबो, बेखौ जोङो ओरैबायदि जोङो रायजो राजाफोरा दिनैनि समाव बा संक्रान्ति होननाय लोगो लोगो, हाजो गाखोनाय होननाय लोगो लोगो, बैसागु जागायसै होननाय लोगो लोगो लैहोर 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 फैनानै बाहागो लाफैयो। बिथांमोनाबो आं सानो गावबागाव सांग्रांथिनि गेजेरजों नैबे हाजो गाखोनायाव बाहागो लादों। आरो बयबो जाफुंसारदों। बयबो बिथांमोनहा जेरैबायदि हाजो गाखोनाय फोरबो, बे हाजो गाखोनाय फोरबोआव बाहागो लाफैनानै बिथांमोना जाफुंसारदों। जेबो उसुबिदा जानाय नुवाखै, जेबो जोङो जेंना जानाय नुवाखै। जेरैबायदि इसोरखौ मानिनानै, इसोरखौ सिबिनानै जे बिथांमोना नैबे फोरबोआव बाहागो लायो, बे हाजो गाखोनायजों लोगोसे इसोर सिबियो, इसोरखौ खुलुमो। बिथांमोना बे खुलुमनाय हिसाबै बोर मोनो। आरो बे हिसाबैनो दिनैसिमाव दासिमाव जोङो जेबो रावनिबो जों जेबो खहा जानाय जों नुवाखै। बे हिसाबै जों बुंनो हायो बिथांमोननि थांखि आरो नोजोरखौ लानानै जे हाजो गाखोफैनाय बेयो जाफुंसारदों। दिनै आङो बावखुंग्रि कमिटिनि जानानै बयखौबो माने रंजालि बैसागुनि हामलायनायखौ बावबाय। जोंनिफ्राय गिदिर
जोंनिफ्राय गिदिरनिफ्राय जाहाथे जोङो जेब्लाबो आशीर्बाद मोनो आरो जोंनिफ्राय उन्दैसिनखौ जों जेब्लाबो माने अननायखौ जासियो दिनैनि बे गोथार बैसागु सानावहाय नंगौ थारैनो दिनै जोङो नैबे बिमा बावखुंग्रिनि जे नामावहाय जोङो दिनै हाजो गाखोनाय जों लोगोसे माने बावखुंग्रि फोरबो फालिनाय जादोंमोन बेयो दिनै जोबथा सानाव फैबाय आरो जोबोद साक्सेसफुल जादों एबारनिया जाफुंसारदों जोङो बयखौबो कमिटिनि जानानै साबायखर बावो हामलायनायखौ बावो मोजाङैनो मोजां जोङो जोंनि जेसेबांखिनि कालचारेल माने दिन्थिफुंनाय बेबो बयबो रायजो राजायानो गावसोरबो बाहागो लाफादों मोजाङै मोजां माने जाफुंलांबाय आरो हाजो गाखोनाय फोरबोआबो जेसेबांखिनि जोङो बिमा बावखुंग्रिनि गोथार नैबे गोथार जायगायाव जोङो बयबो बावजेननानै जोङो बयनिबो मोजां गोजोन सान्थिनि थाखाय जोङो बोर बिदों आरो बिटिआरआवनो जाहाथे फैगौ समावहाय मोजाङै मोजां खुंथाय जालांनो हायो आरो मोजाङै मोजां बयबो गोजोन आलो गोजोनै जाहाथे बयबो जौगालांनो हायो माने बयबो न्यायखौ मोनो बयबो गावनि मोन्थायखौ मोननो हायो बिनि बोर जों बिदों आरो जोंनि गेजेराव जाहाथे कर'ना भाइरास बा COVID-19 बादि बेमारा फुरा मुलुगनिफ्रायनो जाहाथे माने गोमोरलाङो बिनि बोरखौबो जोङो बिदों आरो जोङो जोबोद जोंनि साबायखरखौ जोङो माने जोंनि टुरिजम डिपार्टमेन्ट आरो फरेस्ट डिपार्टमेन्ट आरो जेसेबांखिनि जोंनि बिभाग जे जुरित जानानै बाहाय PHCनिफ्राय बयबो माने बिराद गोख्रोङै बाहागो लादों आरो माने मोजाङैनो मोजां दिनै जोङो फोजोबनो हादों बावखुंग्रि फोरबोखौ बेखौ जोबोद गोजोननाय थाबाय आरो फैगौ समावहाय जोङो जाहाथे बेखौ मोजाङै इन्टारनेसनेल स्टेन्डार्डआव खुंनो हायो जोंनि जेसेबांखिनि इनभाइरनमेन्ट बा जोंहा जेसेबांखिनि बाहाय माने मिथिंगानि जे सृष्टि दं बेखौ जोङो जाहाथे रैखाथिनि बे लाइनखौ लानानै प्लेनिंखौ लानानै पलिसिखौ लानानै जाहाथे नैबे एन्टायार नैबे एरियायानो जाहाथे मोजां मोनसे टुरिजमनि मोनसे सेन्टार जायो बेखौ जोङो सानदों आरो बाहाय माने दहायबो डिपार्टमेन्टजों रायलायलायनाय जादों बाहाय जुदि ट्रेलिं माने वे बा स्ट्राक्चार खालामना होनो हायोबा अपेन थिएटार होनो अपेन माने नैबे स्टेजखौ जुदि लुना होनो हायोबा बाहाय सम सम फैनानै जोंनि जेसेबांखिनि कालचार बा हारिमुनि जे दिन्थिनांगौ बेखौहाय मोजां मोनसे परिबेसखौ जोङो मोनगोन बेखौ जोङो भबिष्यतआव सानदों आरो बेखौ इन्टारनेसनेल स्टेन्डार्डआव जोङो लाङोबा मा गाइडलाइन्स लानो हायो पलिसि लानो हायो बेफोरखौबो रायलायनाय जादों आरो जोंहा नैबे गोबां जारिमिन दङ बे जारिमिनखौ जोंहा रिक्लेम खालामफिननांगौ आरो बेखौ जोंहा माने बे जारिमिनखौ जोङो फोथांनानै लाखिनांगौ बे हिसाबै जोङो माने दाख्लैबो आं खोन्थाखानाय जाबाय बे दिप्लायनि माने बावखुंग्रिनि जारिमिनखौ आरो बाहाय जोङो मिथिनो मोनबावदों सानसे समाव सिखोना जोहोलावा बावनो थाखोमा फैदोंमोननो आरो दा नंखायनो जोंहा बेफोरबायदि जेसेबांखिनि जोंनि जारिमिनारि जायगा बेखौ जोङो जेसे हायो रैखाथि होनांगौ आरो जोङो उन जोलै जाहाथे जोङो फोरोंलांनो हायो आरो जोंनि कालचार ट्रेडिसन जेसेबां बेफोरखौ लाखिलांनो हायो बेनो जोंनि सिनायथि दा बेनि आरो बेहाय जेसेबांखिनि जुरित जानानै मावदोंमोन आरो जोंना रायजोआबो बिराद एबारहाय डिसिप्लिन भाबै मोजाङै माने बाहागो लाफादों जेबो जोंहा माने उसुबिदा जायाखै जेबो जेंना जायाखै बेनि थाखाय बयनिबोसिम साबायखर बावनाय थाबाय आरो फैगौ समावहाय जाहाथे जोंनि रायजो राजाया लैहोर नैबेफोरबायदि फोरबोआव बाहागो लायो बेनि थाखाय खावलायनाय थाबाय आरो लकेलिटि नैबे लकेलिटिया एबार हरिनागुरि जेसेबांखिनि ओनसोलनि लकेलिटि बाहाय भलन्टियार्सआबो एकदम जोंनि गामिनि बाहाय राभा दं बर' दं आरो नेपालि दङ गरखा बाहाय बयबो गोसो होनानै बाहागो लादों
आरो आइजोबो लादों हौवाफ्राबो लादों आरो दिनै जोङो माने बैसाग माने बोसोर गोदानाव जोङो नैबे ओनसोलनि जेसेबांखिनि मुरुब्बि जेसेबांखिनि माने बयस जानाय जोङो माने बिथांमोननिफ्राय आशीर्बाद लादों आरो जोङो फैगौ समावबो जाहाथे मोजां बेफोरबादि नियम निथि जोंनि माने कालचारखौ जोङो फैगौ गथ'फोरनो जाहाथे जोङो फोरोंलांनो हायो बेखौ थांखि लादों आरो लोगोसे बे ओनसोलनि जेसेबांखिनि हरिनागुरि ओनसोलनिया बाहाय बाहागो लाफादों बिसोरखौबो जोङो बावखुंग्रि फेस्टिभेल अर्गेनाइजिं कमिटिनि जानानै साबायखर बावबाय आरो फैगौ समावबो जोङो लकेल जेसेबांखिनि गामिनि ओनसोलनि मानसि बिसोरखौ लानानैनो जोङो जेब्लाबो बेफोरबायदि फोरबोखौ खुंगोन खारन बे गामिनिनो बिसोरसो रैखाथि होगोन बे हिसाबै गामियानो इनभल्भमेन्टआ जेब्लाबो थानांगौ होमबासो गासिबो जोंनि जेसेबांखिनि बेफोरबायदि फोरबो खुंनाय बा हाबाफारिया जाफुंसारनाय जागोन।